दे मा बेसे जावदो दे केमेरायाव नुनायनि मोनबाय जेन'बा दरखं सिदासो होनदों बिदियाव जावनांगौथाय नै माबाखौसो लाबोबाय आं हले आंनि उसुंखौसो नस्थ' खालामनाय नङा नालाय खुन्थिया सिदाबा बे नङा होमबा खुन्थिया सिदाया बेनोब्रा अन्थाइसो मोनलाबायबाय नोंहा आंखौ दा खेबखा मोनगोनसो नुवाखैब्रा गोथौनो थाथारोनो सोरनाबा आंखौ साम'सो मोनजेनबाय नै साम'आ मा जादों जा दोनहरदोब्रा ओरैजाय साम'खौ एफा गोरा उसुङाव मा होनानै थाफैनांगौ दे बिदिजों उसुंखौनो जावखारनांगौना आयै जानो नङालै सिखाबा फायथालासो मिनिबावदोंसोलै बेहाबो मोजां खोमालाय भाइरासनि ना मानि होनदों भाइरासआ हाबनानै थाफैयो बिदियाव माबा मुलि हरदोंनोलै सोर गोजौनिफ्राय माथो जोंनालाय मोनासै बेसे गोथौ मोनगोन दा मोननाया मोननोबो हागौ ओंखाम संग्रानि माबा हांगारफोर थाखागोन ना बाहाय मोनजेनबाय दा नङालै एखेयालाय बहा मारै होननानै सिनायनांगौथाय आङो आयै उसुङा लस जाबाय नङाना इलाय अहा बेयाव थांबाय मोनसे ए अन्थाइसो अन्थाइलाय खिफिनो मोनामोनथ' नोङो खिफिबायसो दाबो हरफिना जारफ्रा बेसे गोथौ जावनांगौ बबेथियाव थाखो बेबा खुलुमनायफ्रासो जायासै नामा आयै बिदि जावनो बाथारोलां उसुंखौ आदानि माथो मोनाखैलाय गैया जावखाबावथारनोसै आं एसे फाग्लि थिनहरदों दालाय बिसोरो नायहरासैबो थांफादों ना मादों आं नायगासिनो नुवाखिसैनो बेलाय माबा सिदा जाथाराखै होनबा आंहाथ' लाल साहाखौ मोनलोंबावाखैलै थैग्रोगोन आङो लोंदोंलै जोंहा थेन्थ'लायनाय बेसे खस्थ' मोन्दों खिगुलाबायनो आंहा आरो दिनै हांगार जावनाय सम सफैबावबाय जोंनाथ' जावाखैनो एखेसो हाजों हांगारजों मारै होननानै सिनायबावनांगौ नै मोनबाय दा मोनसे दा नंगौना नङाथाय नै हांगारा नंगौ हांगारथार बियो बाव दोनलाय बाव दोन बिलाय हांगारा नै अरिजिनेल आखायाव नांलायबाय दा बोरो बिलाय नै आखायाव नांदों बेखौबो फफाफ्रांखो ना माखो दाबो हरफिनगारा सिदा एकदमबारे नै बे न'नि खुन्थिया एकदम दरजा खुन्थियाखौ मोनगुलायबाय माबाखौनो मोनबाय दा नै माबाखौनो बैलाय माथो गोसोम बेरा होनायनिसो मा होननांगौ जाखो ओमफ्राय मोनबाय थरसे होननानै खोन्थाहरदोंब्रा नायग्रोबावनांगौ एसे गोथौआवबो थाथारोनो जा लस खालामबाय नङाना आंनि उसुंखौ देंखो बिमायाबो मोनदोंनो होनसिगोन बिसोर आंखौ गैला थरसेल'खासै खोमा ओमफ्राय बेखौनो हरलाबायसिगोनलाय होनदां गावहा हरनांगौ नै नोंनि मोखांखौनो नुवाबा आंखौबो ना आंनि रायलायनायखौथ' मोनथिजोबखाबायानो जोंनि गामियावसो मिन्थिनो हागौ दस्रायावथ' मिन्थियाना अबस्था खाथारलै खेबग्रायाबो माबा थुलुंसि खेबजोब्बाय
खेबनांगोन ना नै बेबायदि साफा जायो ना मायो थाय बेबा मैलालासो मोनबाय आङो अबावहाय बेखौनो हरखो ना माखो फबसैलां फबदो गैलाबा मोजां नाय बेफ्राव बोला बोलि मोनसे मोनबाय बुंदो ओमफ्राय बयनावबो थागोन आरो बे ओंखाम संग्रायाव जानो बेखौथ' आंबो मिन्थियाना सालबारियावथ' मोनजोबथारबायनो खोन्थाहरग्रासो मिन्थिसिगोन बे फबफिनदो बाव मोजां नायनानै फन फैबाय औ मावबायमोन ओमफ्राय दरखं गाग्रायाव नावबाय मोनबाय दंफां गुदियावसो मोनबाय नो गरसे मोनसेल'थार ओमफ्राय हा नांफबजोबनायसो दाब्लिब्लि नङालै गथासो जोंना आयौ बिदिनो जायो खोमा सियाल गुदुंबायदि जावथारबायनो आङो जि गुवार खेला खान्थि बायदि मा खेला खान्थि बायदि जाबावनांगौ आखाइ बै सौहरनाय एंगोलसिम आखान्थि गोथौआ नै खेला खान्थिखौ मोनाखै आंना मोनाखैनो माथो आसान गानग्राखौल' एसेल' बारदों ओमफ्राय आंना गरसेल' ना जोंना एसे गिदिरानो आयै दाब्ला नङा जोंना गथा गल गालहा नांफबजोबनायसो ओमफ्राय बयनावबो मोनथारदोंनो ओमफ्राय नागिरगासिनोसो नै जोंहा अबहाय दोननांगौ ओमफ्राय मनिटारा सोर बेलाय गोथारखायसो दा थाव गुबैया गोथार गोनांखायसो गोथार गैयाबा मा जागौमोनलाय मनिटारा सोर ए आयै दाना उसुङासो जा गुवार गाबायना नै उसुङा आंना इसिमोरा गैलाना बोरैबासोलै नोंसोरो मा खोनालाबाय थायो है जोंहा नै दाउसो खायद'आ दिनै